गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बड'लेण्ड उन्दै साहा आबादारि गौथुमनि डिमाकुसि ज'ना गोदान आफादनो बिबान गथायबाय। दुलाराय बड'लेण्ड उन्दै साहा आबादारि गौथुम डिमाकुसि जननि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ थांनाय जानुवारि दानाव मोनसे जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों गोदान बिबानगिरि सायख'नाय जादोंमोन। दिनै गोजाम आफादनि आफादगिरि रबिराम बर'नि आफाद सामलायनायाव मोनसे बिबान गथायनाय गेवलां मेल जायो आरो बेयावनो गोदानै दाजानाय आफादगिरि गौतम शर्मा, गाहाय नेहाथारि मनिराम बर'नो फैगौ 3 बोसोरनि थाखाय डिमाकुसि जन उन्दै साहा आबादारि आफादनि बिबानखौ गथायो। मख'जायोदि डिमाकुसि जनाव गासै 6,000निबो बांसिन उन्दै साहा आबादारिफोर दं होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनि खौरां, रबेन मोसाहारिया 5 बोसोरनिफ्रायनो गोमानानै दङ। तामुलपुर टार्निं देलायस्रि बाजारनि रबेन मोसाहारिया पान्जाबाव खामानि मावनो थांना गोमानानै दङ। तामुलपुर महकुमानि कुमारिखाता पुलिस बिफाननि बेन्दोङाव थानाय देलायस्रि बाजारनि बिफा टमटमा मोसाहारि आरो बिमा मालती मोसाहारिनि फिसाज्ला रबेन मोसाहारिया 5 बोसोरनि सिगां पान्जाब रायजोआव खामानि मावनो थांदोंमोन। खामानि मावनो थांनाय समनिफ्रायनो दासिमबो खेबसेबो न'खराव खौरां एबा जगाजग गैया। न'खरनि सुबुंफ्रा फोथायनाय लाखिदोंदि रबेन मोसाहारिया दासिमबो थांनानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर रबेन मोसाहारिनि थानाय थंखौ मिथियोब्ला एबा नुदोंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां हरनो दुखुथिया न'खरा खावलायहरदों। गसाइगावनि सिमलाबारियाव दावबायफैदों आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बाख्नायजाथाव खामानि बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव रायजो राजाफोरनि सायाव खोथा होनाय बायदिनो दिनै संकस दैसानि खुरखानाय ओनसोलफोरखौ नायदिंनो थिनहरदों मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांखौ। गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदिनो दिनै नायदिंफैनानै संकस दैसानि खुरखानायखौ होबथानो थाखाय थाबैनो रायजो सोरखारा खामानि मावसिगोन होनना फोरमायलाङो आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BPFआ मोननै लकसभायाव MP देरहासार जागोन दाबि दैखांदों BPF दोलोआ। BPFआ लकसभा बिसायख'थिखौ लोब्बा लाखिना गोनांथार मेल खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय BPF मावखुलियाव मोनसे मेल जायो आरो बे मेलाव धोनसिरि बिधान सभानि MLA चरण बर'आ फैबाय थानाय MP बिसायख'थियाव उदालगुरि आरो क'क्राझाराव BPF दोलोआ बिजाथि फसंगोन आरो मोननैयावबो BPFआ देरहासार जागोन होनना रोखायै फोरमायदों। बे मेलावनो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बाहागो लायो आरो बाहागो लानानै बिथाङा BPFनि गासै दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरखौ लोगो हमना सावरायलायो। फाराव भुटान सिमना ओनसोल टिंखि बस्तिनि बर' बिजों गुदि फरायसालिया सोरखारजों नारसिजादों। 90 बाराव हाबनाय बर' रावनि फरायसालिया गोमालांनायनि लामायाव। उदालगुरि जिल्लानि तालुंजा टिंखि बस्तिनि गंसेल' नायल' जाल' बर' बिजोंनि गुदि फरायसालिया 1993 मायथाइयावनो गायसनजादोंब्लाबो दिनैसिम भेन्सार जानानै थानाया दुखुनांथाव। गायसननाय समनिफ्राय बर' बिजोङाव फरायनाय गोबां फरायसा फरायसुलिफोर दंमोन, नाथाय दिनै फोरोंगिरिनि आंखालाव सा 2 फरायसालि दंसै। गायसनजानाय गाहाय फोरोंगिरि नन्देस्वर गयारिया ओंखारलांनायनि उनाव प्रसेन दैमारिया फोरोंथाय होयो। बिथाङाबो गोबां जाहोननि थाखाय फोरोंगिरिनि मासिखौ एंगारलाङो। बिनि उनाव अरन बसुमतारिया बर' फोरोंगिरि महरै हाबनानै बिथाङाबो गोबां खस्थ' जानायनि थाखाय फोरोंगिरि मासिखौ नागारो आरो अरन बसुमतारिजों लोगोसेनो हाबनाय फोरोंगिरि गामिनि बिजुलि मोसाहारिया हरखाब थैनायनि उनाव बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो गामिनिनो किनन बर'आ फोरोंबाय थादोंमोन। थांनाय 1993 मायथाइयाव एखे समावनो गायसननाय असमिया बिजोंनि मुंख्लं सुभाष बर' गोसोखां गेजेर फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जाबाय, नाथाय बर' बिजोंनि गुदि फरायसालिया गोग्लैना थाबाय। 30 बोसोर जालांनाय बर' बिजोंनि गुदि फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जायैनि जाहोना मा? बे फरायसालिया मानो थालांखो? बियो दिनैबो गिदिर सोंथि जानानै थाबाय। थालुंजार, कलबारि, सिजौगुरि, नावबान्दा, सानजारि गामि सुबानि 150निबो बांसिन बर' न'खर थानाय गंसेल' बर' बिजोंनि गुदि फरायसालिया दिनै थैलांनायनि लामायाव आगान सुरबाय। बेखायनो थाबैनो बिटिआर सरकार, बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा राहा लायाब्ला आरो आथिखाल खाथिबाय थानाय फोरोंगिरिनि बिबानखौ लायाब्ला बेबो जोबनायनि लामायाव होनना फोरमायदों गामिनि रायजोफ्रा। सोरखारनि हेंथायै खौरां बिजों एबा इउटुबारफोरनि गेजेरजों गाज्रि रावजों सोंखारि फोरोंनायनि थाखाय सोरखारनियाव आखाइ खबजोबना निमाहा बिदों चिरांनि होरस्रांजानाय रायजो राजाफ्रा। थांनाय 30 जानुवारि खालि सोरखारजों होरस्रांजानाय कालबारि आरो गलगटा दरनै गामिनि रायजो राजाफ्रा होरस्रांजानाय एबा न' बां
सिफायस्रांना होजानाय दिखाराव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि हेंथायै खौरां बिजों आरो माखासे इउटुबारफोरनि गेजेरजों बायदि गाज्रि रावजों सोंखारि फोरमायनायफोरखौ निमाहा होफिननो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों सोरखारनिसिम आखाइ खबजबै खावलायहरदों आरो सोरखारनि फारसेनिफ्राय बिथांमोननि सायाव मा बेबस्था लानो आवगायदों बेखौबो थाबैनो मोनथिहोनो थाखाय सोरखारनियाव गुरै खावलायहरदों। लोगोसे बिथांमोना गावसोरखौ फसंथाफिननो सरकारखौ गुरै खावलायबावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बुहुमनि देरसिन ससियेल मिडिया मेटा कम्पानिनि मोनसे बाहागो फेसबुकआ गोदान आपडेट लाबोदों। नोंथांमोना साफ्रोमबो जानो हागौ फेसबुक बाहायो। बे बारनिफ्राय फेसबुकखौ जायफोर बाहायो बिथांमोना रां होनासो नायनो हासिगोन। खौरां मोननाय बायदिब्ला फेसबुक बाहायग्राफ्रा होनांसिगोन रां। बेजों लोगोसे प्रफाइलाव ब्लु बेज बाहायनायनि थाखाय होनांगोन दानफ्रोमबो 980 रां। मेटा कम्पानिया बे गोदान आपडेटखौ लन्च खालामबाय।